बैसागुनि नामाव फट' खेबनो थांसै जाहाराव नै बिदा ओमफ्राय आं दिस्लारजों खेबगोन खम दामि नङा ओमफ्राय नैबे प्लास्टिकआव आर'नाइ गामसा लाबाय आरोखि ना As you can see here is my sisters and is my brothers. He's going to Zahar mari. Mana ke? Ayah. Masa ke? गालांसै जों बेखौ हारसिं थासिगोन बियो न'आव जों बिदाजों आंजों थांसिगोन बेखौ हारसिं गालांसै ओमफ्राय आयंआ दखानावसो हारसिं जासिगोन बे थार दे गाबबाय था मोनसे खारन मोनसे माबा जाबाय आरोखि ना प्रब्लेम जाबाय मेथाइ गैयाबा थांलानो ओरै ओरै गिदिंगासिनो ओरैबा ओरै बै साल बिफांआव सिथाब हैखांबाय नैबावबो जिरायखांबाय बिराद मेथाइ मोनजायैनि दुखु आरोखि ना ओमफ्राय नायगाव जाहैनोसै आं बेनि थाखायनो दुखु मोनबायनो गोसोआव ओंखायनो नायगाव जाहैनोसै आं नुबाय मा होनदों गाइस आंखौ न'आव थांनानै जाहैनोसै आरोखि आङो लोगोफोर बेनो बायनानै लांफानोसै बाजारनिफ्राय नै गाखोबायनो एबारसो थ' लोगोफोर थांसै होनबा जों गाखोदो लोगोफोर थांसै हमलाय मा खालामनो भिडिअ लोगोफोर जोंना फट' शुट लाफैनाया जोब्बाय बैसागुनिया ओमफ्राय फट' शुट लानायखौ थिखोनो हायासै आरोखि मानसि गैयिनि थाखाय केमेरामेन बे सिथुना सानैल' फैदों नालाय ओंखायनो थिखोनो हायासै दा जों न' फारसे थांसै बिराद सेंग्रा सिख्ला दंमोन दहाय बे मेथाइ मोनजायैनि दुखु जागासिनो बिरादनो मानसिया बाजार थांनानै दा जाहैनोसै आं जाग्रा बे जाग्रा फंबायबो जाहैबाय ना जाग्रा गाज्रि मोनगोन फंबाय ना जाग्रा बे जाग्रा जाग्रा दा थांनानै जाहैनोसै आरोखि आं बिराद दुखु मोनबाय नो गोसोआव माबायदि दुखु मोनगोन जेनेबा मेथाइखौथ' लाबोफानो बावबाय लाबोफानो बावबाय लाबोखायाखै गोसो जानानै लाबोफानो बावबायलाय बावखादों लोगोफोर बावखादों लाबोफानो बाबाय नङा माने बावखादोंनाय बिराद बावखादोंनाय हाखु दाखुसै नालाय फैफाबायनायसो नै नोंसिनि सिगाङाव देखायनायखायसो सोलिखाबाय आरोखि लोगोफोर बियो माबाथ' गाबबाय थायो मा गाबो बियो बे हाइरडआ 13 नाम्बाराव दं आरोखि ना 13 नाम्बार 13 ना 14 मोनलाय 14 मोन ना 14 दं ओमफ्राय नै जोंना न'आ मोनसिगोनबो आरोखि ना 3 किल'मिटारल' जायो 3 किल'मिटार काट खालामदो बेयाव माने हाबहैयो बिफां लाबोनो लोगोफोर गाबोन बावखुंग्रिनि साइकेल रेस जागोन आरोखि बे लामाजोंनो फैगोन ओमफ्राय नैबे साइकेल बिगासिनो आंनाव गंसे गावबो नांनो फ्रा गासिबो सेनखौनो थबस्र' थबस्र' बस'जोबगोन नो बे ओमफ्राय बिलागासिनो आंनाव साइकेल गंसे नागिरलै आदा होननानै ओमफ्राय मोनसे बाथ्रा जाहैबाय ना मोनसे खोथा जाहैबाय फंबायना दारि दं बिदानासो दारि गैया नै नङा दे बेनो साननो गोनां खोथा जाबाय बिराद साननो गोनां जाबाय आं नै बेरायहैदों नांमारो बाथि नांमारो थांग्रिलि मानसिखौ नायबा अन्थाव बाथाव नुयोना लोगोफोर
दे आं माबा माबि लागासिनो गासिबो न'आव मोनहैजासिम माबा माबि होलांबाय थागोन आरोखि ना होलांबाय थागोन दा भिडिअ खालामनायखाय एसे थादों बे दा नाय जै आं भिडिअ खालामबाय लोगोफोर दा बुंसै मेथाइ मोनजानाय बोराबदों ना मानसिया दे लोगोफोर भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन